मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि डेडिकेट खालामनायनि थाखाय जोङो बेबायदि मुं दोननाय जाबाय मुगानि आगदारि हानजा। मुगानि आगदारि हानजा बेखौ दोननाय जाबाय खेबसे आखाइ खबनानै हाबदेरदोंबा बेखौ जोङो दिनैनिफ्राय अफिसियेलि बे हानजानि मुङा बिसार पटिपा हानजा। हानजा बिथांमोननि हानजानि मुङा। बिनि उनाव क'क्राझार हानजानि मुङा दिनैनिफ्राय सोमदोन जोहोलाव हानजा। बिनि उनाव उदालगुरि हानजा हिसाबै खामानि मावबाय थानाय बिथांमोननि हानजानि मुङा सिखोना जोहोलाव। चिरां तामुलपुर सानै दङमोन बिथांमोननि हानजानि मुंखौ दिनै जोङो राजा इरागदाव। GS टीम बे टीमखौबो एबसुनिनो गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांनि बिमुंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जांख्रिथायारि कनकेश्वर नार्जारी बेबायदि जोङो जिहेतु बिमुं होखाबाय आरो बिथांखौनो डेडिकेट खालामनानै जांख्रिथायारि हानजा दिनैनिफ्राय जोंनिया दायो माइकआव रायलायगोना जांख्रिथायारि हानजा मुगानि आगदारि हानजा बेबायदि जासिगोन आरो बिनि उनाव धेमाजि लखिमपुर बिथांमोननि हानजाया दैमालु जोहोलाव हानजा। सनितपुर साउथ कामरुप गवालपारा बिथांमोननि हानजानि मुङा दिनैनिफ्राय बासिराम जोहोलाव हानजा। बिनि उनाव बिश्वनाथ तामुलपुर बिथांमोननि दिनैनि हानजानि मुङा दिनैनिफ्राय नारखो बुदां हानजा। बिनि उनाव गलाघाट आरो बिथांमोनजों लोगोसे तामुलपुरनि दङमोन बिथांमोननि हानजानि मुङा जावलिया देवान। आरो जोंहा केटारिं टीम दङमोन जाय बिथांमोना जोंनो जाहोदों जोंखौ माने लोंहोदों केटारिं हानजा कुक बिथांमोन बा माने खेबसे केटारिं बागदाद जोहोलाव भगदत्त थांबाय आरो बेवहायनो आङो बुंलांखानांगौमोन बुंलांनाय जायाखै। जोंना मुगानि आगदारि हानजानि टीमा मैया मोनब्रै हाबा मावदों मोनब्रै न'खराव आखाइ खबनो थाखाय खावलायबाय। बिसार पटिपा हानजाया मैया 8था खामानि मावदों 8था फेमिलि। सोमदोन जोहोलाव हानजाया गासै मैया 9था खामानि मावदों। सिखोना जोहोलाव हानजाया मैया 3 न'खराव हाबा मावदों। राजा इरागदाव हानजाया मैया 4 खामानि मावदों। जांख्रिथायारि हानजाया मैया 6 खामानि मावदों। बिनि उनाव दैमालु जोहोलाव हानजाया मैया 6 न'खराव बासिराम जोहोलाव हानजाया मैया 5 खामानि मावदों। नारखो बुदां हानजाया मैया हाबा मावदों 4। जावलिया देवान हानजाया मैया हाबा मावदों 4। टटेल दाखालिनिफ्राय जागायनानै मैयासिमाव जोङो 150था हाबाफारि खामानि मावनाय जाबाय। जोंना 90 मोन ना 97 मोन। बोलो रासिनाय मोनदों आरो ओंखायनो खनसे गोबारै खौनो फरायो। मैया 10था ग्रुपआ 11था ग्रुप जोंहा थांबाय 3 ग्रुप दङमोन मुं होनो बे लटारि जाला आरोखि आङो खामानिनि नेचारखौ नायनानै मुंखौ एडजास्ट खालामनानै दोननाय जादों आरो। मिडिया ग्रुप अबिद नार्जारी बिथांनि ग्रुप बिथांमोननि ग्रुपखौ मुगानि साखि हानजा होननानै दोननाय जादों आरो। आं एसे बुंनो नागिरदों जों 23 तारिखआव जों खामानि मावनानै थांगोन आरो खिन्थु जोंनि जि मावनायनि एक्टिभिटिसना बे मबाइलाव नुजाबाय थागोन ना मुगा नुजाबाय थागोन आरो ओंखायनो मुगानि साखि दोननाय जाबाय आरो। खिन्थु साप्लायार हानजा बिथांमोननिखौ सोरबां सुबुं हानजा आइरन मेन होननानै बुङो आरो जेनेबा सापर्ट होबाय थायो आरो बिथांमोना जेरै नांगौ मा नांगौ ओंखायनो सोरबां सुबुं हानजा दोननाय जाबाय। आरो फुडिं एन्ड रिफ्रेशमेन्ट बिथांमोननिखौ
बुरलुंबुथुर हानजा होननानै दोननाय जादों आरोखि जोबनायनि बिखे दैया माने बुरलुंबुथुरनि दैयाथ' जोबनो गैया नालाय बोहैलांबाय थागोन दा नोंथांमोना खामानि मावबानो मोनजालांबाय थागोन आरोखि मोनब्रै दङमोन ना सार्भेयरा अके